मोनफ्रोमबो माने फुटबलारनाव सिथाबनो हाया खाथियावबो साफिफैनो हाया आरोखि लोमजादों होननायबो खोनानाय नङा नोङो बल जोग्राफोरखौ गसाइगावनि खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव गाबोन सानसेनि हाबाफारिजों रुंसारि थानेश्वर बसुमतारी सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव गाबोन 2 नभेम्बर सानखालि खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरेन्द्रपुर गामिनि समाज सिबियारि एबा 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि आगोमा बिफा रुंसारि थानेश्वर बसुमतारीनि जिउमाखौ गोसोखांनानै 3थि थानेश्वर बसुमतारी गोसोखां सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा नै गाबोनहाय 2 तारिख नभेम्बर बोसोरफ्रोमबो खुंफुंबोनाय नैबे लेट थानेश्वर बसुमतारी जे आबौ बेनि नामाव जे खुंबाय थादों सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबा खासियाबारिनि आर'नाइ फिल्डआवहाय बियो गाबोन जानो थांगासिनो दङ गाबोन 2 तारिख थिग 11टानिफ्राय 4टा सिमहालागै जोबहैगोन आरोखि खेलाया दा बे फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लाफैगोन बाक्सानि सालबारिनि रेबेल इउनाइटेड एफसि आरो श्रीरामपुरनि सान्थालि टीम दामब्रापारा एफसि चिरां दुवार एफसि ओमफ्राय लोगोसे कमिटि बानजाय आफादनिफ्राय फुंखा क्लाब आरोखि मोनब्रैनि गेजेराव बादायलायनाया जागोन दा बेनिखायनो बे खासियाबारि गसाइगाव हालामनि रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय लैहोर फैनानै नायफैदो औ आंनि गामि खाथियावनो जायो आरो मोसाखावरि हानजा फैगोन आरो मिस मनिषा मोसाहारि बिथाङाबो गाबोन नुजाफैगोन मोसाफैगोन आरोखि देलोंनो औ मुंदांखा गेलेगिरि बाहागो लाफैगोन फुंखा क्लाबजों कमिटि बानजाय आफादजों फैगोन बेनो जाहैबाय जोंब्ला ब्रह्म बिथां जे रेनाउन्ड फुटबलार जोंनि बिटिसिनिफ्राय आरो बेजों लोगोसे मनबिर बसुमतारी रिसेन्टलि बिथाङा बिराद पपुलार जाबाय फुटबलनि बिथिङावहाय दा बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों फुंखा क्लाबजों गेलेफैनो थाखाय बेनिखायनो नोंथांमोनखौ जोङो बिथांमोननि गेलेनायखौथ' नुबाय थाया बेनिखायनो बे खासियाबारि हालामनि सराइबिल जानालि ओरै कुसुगाव गसाइगाव मालागुरि श्रीरामपुर ओरै संकसनिफ्राय लानानै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव खाथि खालायाव जेसेबां नायगिरि बिथां फुटबलखौ मोजां मोनग्रा फुटबल फेनफोर दङ बिथांमोनखौ गुरै खावलायहरबाय फैदो जों मिजिंथिबाय आरोखि खेलाया 11टानिफ्राय 4टासिम जागोन आरोखि बेनो औ मा थांखिजों बे गेलेनायखौ होनाय जागोन बे थांखिखौ बेनि खेला होनायनि बे फुटबल टुर्नामेन्टनि खेला जे होदों बे बोसोरथाम थांबाय आरो होबाय थागोन उनावबो गुबै थांखिया बेनो जेन' हालामाव बे एरियायाव गोबां फुटबलारफोर जेन' ओंखारो मानोना गोबां जोंनि लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा आरोखि 12 बोसोरनिफ्रायनो ओरैबायदि ड्राग्स लाग्रा जाबाय आरोखि उन्दैफ्रा गोबां जौ लोंग्रा जाबाय आरो गोबां नोङो गाज्रि खामानियावबो लोब्बा थाबाय सिखावनो दाखायनो मोसौ खावनायनो बोरमा खावनायनो माबा बिराद माबा जाबाय ओंखायनो जोङो उन्दैफोरखौ आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि जोङो बिदि खेला दुलायाव बा माबा मोनसे बुलायनाय बेदि रेसलिं माबा खारनाय बा माबा मोनसे बिदि गेमनि दुवारै जोङो बेस्थ' खालामनो हायोबा आं सानो जोंनि हालामा जायगाफ्रा सानसे माने लासैनो सोलायलांगोन आरोखि मानोना जोंना उन्दैफ्राथ' नोंना स्कुल टाइमा नोंना 8टानिफ्राय 4टासिम जायो बा 3टासिम जायो 3टानि उनाव बेकार थायो बे बेकार समाव जोङो बिदिनो फुटबल काबादि भलिबल बायदि रोखोम जोङो जुदि गेम होयोबा गामिफ्राव माने बिसोर बेस्थ' जागोन आरोखि बे 2-3 घन्टायाव ओमफ्राय मोनाब्लाथ' नोङो गिनानै थांला जेरावबो दा बिदि आरोखि दा मोनाबाय न'आव फैबाय लेखा फरायबाय स्टाडि खालामबाय ओंखायनो बे उन्दैफोरखौ माने सेंग्रा सिख्लाफोरखौनो बेकार दोननो नाङा आरोखि माने बेस्थ'आव दोनबाय थानांगौ जाय मानसिया बेस्थ'आव थायो उन्दै गिदिर बे साक्सेस जायो जाय बेस्थ'आव थाया बे थैजासिम बेकार जायो आरोखि बेनो आरोखि बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंबाय थानाया आरोखि नोंहालाथ' एथ' गोबां खरस खालामनानै होनांगौनि दरखार गैया बेनो आरो मोनसे खोथाया बेनो आरोखि आंनि मोजां मोननाय आरो एडभाइस साजेसना आंनिफ्राय माने फुटबलखौ जोनांगौ माने फुटबल जोयोबा माने 28टासो बेमारा जानो हाया आरोखि जेरै ना किडनि गाज्रि जानाय लिभार गाज्रि जानाय गेस्ट्रिक एपेन्डिक्स बिदिनो उदैयाव स्टन जानाय बिदिनो लिभार गाज्रि जानाय जन्दिस जानाय बेफोर मोनफ्रोमबो माने फुटबलारनाव सिथाबनो हाया खाथियावबो साफिफैनो हाया आरोखि लोमजादों होननायबो खोनानाय नङा नोङो बल जोग्राफोरखौ ओरैबायदि सम बिदि भाइराल फिभारफोर जालाबायो आरोखि सामटाइम्स समसो खिन्थु बेमारा खाथियाव फैनो हाया आरोखि बल जोग्राफोरनाव गोदोनिफ्राय जेसेबां बल जोग्राफोर दङ दिनैसिमाव जोङो सोंब्ला मोनगोन आरोखि ओंखायनो बलखौ जोनांगौ आरोखि बे मोनसे लाइफ दानायनि नंगौ नङा बेजों खोथा गैया माने देहा थाबासो
गासैखौबो मोनगोन ना नङा होमबा देहायानो थिग गैयाबालाय मा खालामबावनो थैना स्रासै ना मा होनो गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय नभेम्बरनि 2 अक्ट'आवहाय जोंनि आथिखालनि दानि गसाइगाव 1 नं बिधान सभानि MLA जिरन बसुमतारी सारनि आगोमा बिफा मानगोनां रुंसारि थानेश्वर बसुमतारीनि गोसोखांथियावहाय 3थि खेब जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौहाय लानाय जादों। दा बे जोलुर बादायलायनायाव स्पेसियेलि जोंनि बयजोंबो अनसायजानाय मोनथाम टीमखौ हांख्रायनाय जादों आरो मोनसेया लकेल टीम दङ। दा बे मोनथाम टीमानो जाहैबाय बाक्सानि सालबारि मोनसे आरो श्रीरांदुवार आरो श्रीरामपुरनि दामब्रापारा सान्थालि मोनसे टीम दङ। दा बिथांमोनखौ लानानै जोङो गाबोनहाय 3 टीम खालामदों। स्पेसियेलि फुंखा क्लाबा बेखौ 3 टीम खालामनाय जाबाय आरो बे जायगाया जाहैबाय लकेशना आर'नाइ क्लाब फोथाराव बियो जागोन खासियाबारियावहाय। दा बेनिखायनो दिनैहाय जों बानजाय आफादनि जानानै खासियाबारि आर'नाइ क्लाब फोथाराव गाबोननो सुनिबार सान 2 नभेम्बर सानखालि साफ्रोमबो जोंनि ओनसोलनि रायजो राजा आरो खाथि खाला थानाय गासै ओनसोलफोरखौ जोङो खावलायहरदों जाहाथे फैनानै आथिखालनि जौगाफुबाय थानाय जोलुर बादायग्रा माखासे जोलुर जोगिरि बिथांमोनखौहाय मदद होफैयो नायनायनि गेजेरजों आरो जोंनि ओनसोलनि सासे मानगोनां समाजनि थाखाय जाय बिथाङा मावलांबाय समाजनि थाखाय मोनसे अबदान होलांबाय बिथांनि गोसोखांथियाव जे जोलुर बादायनाया जादों बियो ओंथि गोनाङै जानानै थाङो जों बेखौ आसा खालामदों आरो बेजों जोंनि देरबोनाय इयुथ लाइमोनफ्रा मोनसे थुलुंगाखांनायखौ मोननो हायो जों बेखौ आसा खालामदों आरो बेबायदि जोङो नैबे जे टुर्नामेन्टखौ लानाय जाबाय बेनि गेजेरजोंहाय जोङो मोनसे ओनसोलखौहायबो जोङो गेलेनायनि बिथिङावहाय माबा मोनसे थुलुंगा होनो हागोन जोङो बेखौ मिजिंथिनानै बेखौ 3 टीम खालामबाय। दा बेखौनो गासै रायजो राजानिसिम खावलायहरनाय जाबाय जाहाथे साफ्रोमबो फैनानै बाहागो लाफैयो आरो बेजों जोंनि जे कमिटि जोंनि जे बानजाय आफादनि जे थांखि बेखौ जाफुंसार खालामो बेखौनो बयनिसिमबो खावलायहरनायजों आर्टिस्ट हिसाबै जोंनि बे गाबोननि जे हाबाफारि बेयाव बाहागो लाफैगोन जोंनि ओनसोलनिनोखा सासे आथिखालावहाय मोनफ्रोमबो बिथिङावहाय बाहागो लाबाय थानाय मानगोनां प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन फंबाया बेजोंनो लोगोसे मनिषा मुसाहारि बिनानावाबो लोगो लाफैगोन। दा बिथांमोना आथिखालाव जाखांफुनाय शर्ट मुभियावहाय गोबां बिथांमोनहा अबदान दंसै दा बेनिखायनो बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। दा रायजो राजायाबो बिथांमोनखौबो नायनानैहाय गोजोननाय लानो हागोन आरो बेबायदिनो जोङो प्रग्रामखौ 3 टीम खालामो। जोङो जेसेबांखिनि हायो जों कारेक्ट टाइमखौ जोङो होदों 11 o'clockनिफ्राय जोङो खेलाखौ स्टार्ट खालामगोन।